मानसिफ्रा मैदेर नायनोनो बहाय रिजर्टनाव थाफैयो नङा नोङो ओमफ्राय नोंना मोनायाव मैदेर नायो जोंनोलाय माथो थांनांगौ लामाजों साला जंगल गोजा गावनो दंफां गोजा सेर सेर बेजों जों मैदेर ना बाथौआजों थायोना बेफोरजोंनो ना मैदेर गान्दा नानिफ्राय गेस्टफ्रा थाफैयो दा बेयावहाय लामायाव थाथेनांगौ मा खालामगोन नोङो थाथे लामाजों दानिसो दन गसंना था गारिखौ जोख्रेबबालाय माथो जोख्रेबनांगौ डाइलग मारिदों बेयो दन थानानै बारलांनो होबाय जोंबाय मा फरेस्ट बेलाय हा चिलापता मोसा दं हा मोसाबो दं मोसाबो दङ गान्दा दङ न'आनो गैखाया सेराव लामा सेराव बे फरेस्टनि गेजेराव बाइकसो फैगोन ना माखो बियोब्रा मानसिफ्रा कत साहसि दं आपार दिपार ओइ रोङाबा मानो सालायो बाइकखौ बिदिखौनो दाम होलांनो लुबैयो आं सेरजों भिडिअ बानायनो बिदिखौ बुङो दानखा नोङो मानो दाननो बर'सो फुजा होग्रा दंबावो सिदा फरायसाबाय बेजोंहाय जायफ्राबोहाय टुरिस्ट गिदिङो फैयो बिसोरखौहाय ओरै मादारि हाटनाजोंहाय सोयो मादारि हाटनाजों सोनानैहाय पुरानो फरेस्ट फिदिङो बे जोंनि फरेस्टआवबो हाबफैजोबो गार्डेन फिदिंफैजोबो सर्टकाट लामाजों फैनानै बिखा बिख्लो मैखुन मावबोजोब्बायमोन आंना मैदेर ओंखारग्रा सर्टकाटजों फैबाय लंकाटजोंथ' बिराद गोजान जायो नालाय अब्लाबो ट्रिटमेन्टआ जाबोजोबसै आरो मोनसे खौरां आं दहायनिफ्राय नुगासिनो दं स्टाडि खालामदों नैबे खौरांखौ गोबाङा नुबाय अब्लाबो नायफिनदों ओमफ्राय आं लास्टआव ससे बुंगोन मोनथिनो स्टाफफोरखौ गावखौ बेबायदि फैसा बियो बेयो जौ लोंहोनायनि बेबायदि बेना माबा दंखायो आरो आखला पुरनि स्टाफ आं एक्सटेनसन अफिसार आङो डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स सेन्टार एक्चुअलि बुंनो थाङोबा डिस्ट्रिक्ट इन्डास्ट्रि एन्ड कमार्स सेन्टार DICC मुसलपुर थ' जोंना जिहेतु दा DICC मुसलपुराव रिपर्टिं खालामनांगौ जायो आरो ADCI तामुलपुरा दासिमबो प्रपारलि डिस्ट्रिक्ट जाबाबो दासिमबो खामानिफ्रा एथु माबा जाथ'वाखै नालाय हेन्डअभार जाथ'वाखै स' DICC बाक्सायाव DICC मुसलपुराव रिपर्ट खालामो थ' जिहेतु रिपर्ट खालामनांगौ आं मैया थारमाने मा जादों थांदोंमोन आरो अफिसाव आंनि रिलिसिं अर्डार लानो थाखाय थांनानै नुयो अफिसाव थारमाने स्टाफफ्रा पुरा पार्टिसो खालामगासिनो दं आरो माने जौ लोंनाय औ जौ लोंदों आरो थारमाने आंनि सासे सिनियर अफिसार ADCI तामुलपुरनिनो सिनियर अफिसार सुपारिनटेन्डेन्ट अफ इन्डास्ट्रिज आरो मानसिनि नामा जादों मुङा दुर्गा किंकर भट्टाचार्य बेनो जाय आंजों माबा गाज्रि खालामनाया बेनो आरो मानसिया जोंनि एसआइआनो आरो बियो थारमाने गारि गोदान बायनायनि गावनि अफिसाव पार्टि होनाय जादों आरो पार्टि होदों थ' बेखौथ' आंथ' मिन्थिया पार्टि जागासिनो आंथ' थांनानै आं 3:30सोआव सहैदों आरो अफिसाव आंनि अर्डार कपिखौ लानानै हजों आङो जोंनि GM सारनो लांदोंमोन 3:30सोआव सहैदों ओमफ्राय आंजों इभेन्टआ एराउन्ड 4:30सोआव जादों माने जाखां लोंखां आरो बिसोरथ' गावसोर जौ लोंदों स्टाफफ्रा बेनि उनाव गावसोर उनाव ओंखाम जाफैदों आरो आंनि हासबेन्डआबो थांफादोंमोन आरो आंनि हासबेन्डखौबो इनभाइट खालामनाय जादों जानायाव थ' जादों घटनाया खिन्थु आफ्टार जाखांनायनि उनाव थ' घटनाया बेनो कि बे सारा जोंनि एसआइआ आंजों माने बेबायदि खालामदों आरो एकदम बुंथावा आरो इनएप्रप्रिएट एरियायाव टाच खालामदों ओमफ्राय बिदिनो किस खालामदों आरो बेबायदि खावलायखौ स्कुइज खालामदों बेबायदि आरो आंनि चेस्ट एरियायाव बेबायदिनो आखाइजों माने बेबायदि दांदों आरो बेबायदि मा नाम बेनि नाम दुर्गा किंकर भट्टाचार्य बेयो नलबारिनि जाखां लोंखां आड्डा मारिदों माखासे स्टाफसफ्रा GMआ गावनि रुमावनो दंमोन बे दंमोन आंखौ एसे प्राइभेट माने बे मेन्स टयलेट साइडथिं बियो आंखौ लांदोंमोन आरो
बेथिं बेबायदिनो लासै लासै आंखौ बेबायदिनो आंनि माबायाव आखाइ होनानै बेबायदि बियो आंखौ बेबायदिनो बोलांदोंमोन आरो बेबायदि बेथिं लांनो सेस्था खालामदोंमोन आरो मानसि सिगाङावबो बेबायदिनो बेना रेकर्डखा सिगाङाव तामुलपुरावबो बेबायदिनो जाय आब' बा मेडाम बा जियानो हक अफिसार जोंहा मुसलपुरनि ना मा होनखो FIR होनाय लेटारबो नुबाय आं खौराङाव आं दाबायदियाव आं मोनबा हिनजावफ्राबो ब्रेभ जानांगौब्रा माने मबाइलनि जुग ना बेलेगफोरबायदि बेलेग जाथिफोरना दादा दिदा लाइभ फैयो माथो जोंनि बर'फ्राबो रोंनांगौ बिदि नोंखौ सोरबा लांदों साइडजों बोदों नोंबो सासे अफिसारफ्रा फेसबुकनो मा होनो लाइभ खेप हगारनानै होमबासो ना गोरासिन जागोन आयेनावबो नों सासे हिनजावखौ बिदि खालामदोंब्ला ओमफ्राय ना लाबायदोंसो भिडिअफोर जाय अफिसारा बिदि खालामदों होनदों लादोंब्ला अननानै हगारनानै होयोब्ला मोजां जागोन आरो प्रुफनि थाखायबो दोनदों जानो हागौ थ' बोरै बिदि खालामनो हाखो सानबाबो मोनहास'आसै आं बारा गोबाव खालामला फुरा मैदेर फैयो बिदिनो बिरादनो